खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 11 आसिन 1431 मायथाइ एबा 28 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे दुंहाव सान जानो हागौ मानोना फालांगियाव खहा जानो हागौ। बेनिखायनो स्टक हाथाइजों लोब्बा थानाय सुबुंफोरा सोलोजों रां थिसननांगौ। मोनसे गोदान मावथांखि लानायनि बाथ्रा साननो थाखाय एसे सम ला। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जौगानाय आरो सनमान लाबोनो थांगासिनो दं। नोंथांनि दावगानायनि लामायाव थानाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नों गावनि खरसानि सायाव गोसो होनांगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरखौ धोरोमारि दावबायनायाव लांनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना ओरैबायदि मोनसे सान जागोन जाय नोंथांनि सुबिदा आरो सुबिदाफोरखौ बांहोगोन। नोंथांनि आलिशान बेसादफोराव बांगोन आरो नोंथाङा जायखिजाया राङारि लेनदेनखौ लिरनानै फोजोबनांगोन मानोना उनाव माखासे गोरोबलायै जानो हागौ। जुदि नोंथाङा सोरजोंबा माबाफोर गोनां खौरां फोसावदोंब्ला बिसोरो नोंथांजों दुखु मोननो हागौ। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय खरसानि फारसे गोसो होनायनि सान जागोन। नोंथाङा बबेहायबा हरखाबै माखासे रां मोननो हागौ आरो नोंथांनि लुबैनायखौ आबुं खालामनाया नोंथांखौ खुसि लाबोगोन। जुदि नोंथाङा सम्पथिनि लेनदेनजों लोब्बा दं, अब्ला मोनसे गिदिर गोरोबथाया जोबथा जानो हागौ। बायनाय फान्नायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा सांग्रां जानांगौ। सिंह राशि। दिनै गावखौ जोथोन लानाय आरो नोंथांनि संज्लायनायाव मोनसे गुरै सुर लाखिनायाव गोसो हो। उन्दै गथ'फोरजों गेलेनाया नोंथाङा मोनदांनाय जायखिजाया नारसिनथायखौ बाङाइ खालामनायाव मदद होनो हागौ। गावनि बसजों जाथावना जेंनानि थाखाय साखा-फारा जा। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव नोंथाङा सासे जानो हाथाव बाहागोआरि मोननो हागौ। जायखिजाया राङारि जेंनाफोरा सुस्रांजागोन आरो सानस्लाबै राङारि मुलाम्फाया खुसि लाबोगोन। तुला राशि। दिनैनि साना गावखौ फोथायनायजों बुंफबगोन। राजखान्थियाव सांग्रां सुबुंफोरा एसे सांग्रां जानांगोन। नोंथांनि रायजो-राजानि मददआ बांगोन। जुदि नोंथाङा दाहार लानो सानदोंब्ला नोंथाङा बेखौ मोननायाव गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। वृश्चिक राशि। खाफालनि नोजोरजों दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि बुद्धि आरो गोसो बायदियै खामानि मावनांगोन। गुबुननि बागै बांद्राय दारायज्लाय आरो जुदि सोरबा नोंथांनो बिबान होयो अब्ला बेखौ थि समावनो आबुं खालाम। नोंथांनि थाखाय मोनसे थालांनाय खामानिया आबुं जानो हागौ जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा सोमजिहोनो नाजानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खुदियाजों सोमोन्दो थानाय माबा मोनसे बाथ्रानि थाखाय रागा जोंनो हागौ, नाथाय नोंथाङा गोसो हमथानो गोनांथि दं। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय रांखान्थियारि महरै मोजां जानो हागौ। जुदि रांजों सोमोन्दो गोनां माबाफोर खामानि थाबथानानै दंमोन, अब्ला बेखौ दिनै फोजोबनो हायो आरो फरायसाफोरा मोनसे आनजादआव मोजां जाफुंसार जानो हानाय बायदि नुनो मोनो। समाजारि बिथिङाव खामानि मावग्राफोरनि थाखाय सनमान आरो मुंदांखाया बांगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि सायाव आबुं फोरमायथि थानांगोन आरो जायखिजाया नखरारि जेंनाफोर जाय नोंथांखौ गोबाव समनिफ्रायनो जेंनायाव खोख्लैगासिनो दं, बेबो सुस्रांजानो हागौ। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों रमान्टिक सानफोर हगारगोन। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुखुब जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनि खामानिफोराव खामानि मावबाय थागोन। नोंनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद आरो लोगोआरि सोमोन्दोआ गोबां जागोन। नोंथांनि लोगोफोरनि अनजिमाया बांगोन। जुदि नोंथाङा बिहाव-बिखुनजोनि फारसेनिफ्राय सोरनोबा रां दाहार होदोंमोन, अब्ला बेखौबो नोंथांनो हरफिननो हागौ।